खोथायाथ' आंनि थाखाय बिराद गोदान थेवबाबो आं बिथांखौ बुंगोन बिथाङा सासे खौरांगिरि हिसाबै जे बिथाङा UPPL आव थोंजोङै बाहागो लाबाय बिथाङा माबा मोनसे नुहुरदों माबा मोनसे आसा खालामदों हयथ' बे राजनितिक दोलोआव थानानै गावनि भबिष्यतखौ बा गावनि केरियारखौ बिथाङा बेजों दानो सिन्था खालामदों जानो हागौ बिथाङा मावफुंनो हाथों जाफुंथों बिथांनि साननाय हनाया बिथाङा जेरैबायदि सानदों जेरैबायदि आसा खालामदों बिथांनो आशीर्बाद होथों भगबाना आं बेखौ आशीर्बाद बिगोन भगबाननि बा इसोरनि खाथियाव थ' फैबाय थागोन समाव बिथाङा बहा थानानै राजनिति गेलेगोन बहा थानानै राजनिति खालामगोन खालामा बे गावनिसो खोथा खिन्थु आं मिन्थिनायाव बिथाङा बे ओनसोलनि BTC ओनसोलनि बिथाङा सासे भटार नङा बिथाङा गफुरनि होननानैसो जों मिथिगौ दा बिथाङा बेवहाय दतमा ओनसोलाव बेवहाय गिर्जाबादि बिथाङा थाफैनानै दं बिथाङा दा खौरांगिरिनिफ्राय हाजिरा लानानै थोंजोङै UPPL राजनितिक दोलोआव बिथाङा हाबबाय बिथाङा खामानि मावथों समाजनि खामानि मावनो हाथों बे ओनसोलनि जौगाखांनायनि खौसेथिनि बिथाङा खामानि मावदों आं बेखौसो आसा खालामो गोजोन्थों। BPFनि जानानै गोख्रों खामानि मावनाय बिबुंथि होनायखौ बिथांखौ नुनो मोनोमोन मा बुंगोन बेथ' जाखागोन जेराव थायो बेवहाय बेथ' खोथाखौ बुंखागोन एबारबो बुंथों बिथाङा जेराव थानानै जेखौ गाज्रि नुदों जेखौ मोजां नुदों बिथाङा थोंजोङै बुंथों गोसोमखौ गुफुर गुफुरखौ गोसोम जाहाथे बिथाङा बुङा नङा होमबा आं बेखौ बिथांखौ खावलायगोन।